मानसिफ्राथ' नायजाला बुजोबखाबाय आरोना बयलारफोरबायदि गुड इभिनिं गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बेखौबो बरायनो थाबाय हटेल चेनेलनिफ्राय दिनै भिडिअ मोनसेल आरोना दुर्गा फुजानि जों दा दुर्गा खुलुमनो थांगोन आरोना दा थाबायगासिनो बिराद हांथु आरोना सासे दुर्गा खुलुमनो थाखाय नै बिथाङा थाबायगासिनो आरोना आंजों लोगोसे एसे इन्टारेस्ट मोनोबा नायलांदो आरोना भिडिअखौ जों दा थाबायगासिनो गारि गाखोआसै आरोना आदा गोजान जाखायाबो थाबायबाय आरोना जों दा सेरफांगुरिसिम थांगोन आरोना जों ओमफ्राय मानसिफ्राथ' नायजाला बुजोबखाबाय आरोना बयलारफोरबायदिनो माब्रै दं गाइसमोन खबर सबर कमेन्ट हरदो आरोना गाइसमोन सोरबा गोदान फैदोंबा बिथाङासो मोनथिगोन दुर्गा नामाव मा बिदिनो नागिरदों सोरगिदिं बेफोरबायदि हालोद जाना दं फाइनालि जों मन्दिरसिम सफैबाय जों दायो खुलुमनो थाखाय लाइनाव थाबाय दा बुहुत मानसि दं आरोना दा खुलुमखांनानै जोङो जुलाफे लाबाय आरोना दुर्गा फुजानि नामावहाय थ' भिडिअ'बो बेखिनियावनो जोब्बाय आरोना बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन